लाभ मेरिज एबा लाना खाना जुलि जायोब्ला जानांसिगोन गामिनिफ्राय आलादा आरो गोबां रांनि जुरिमाना एबा गोसो थोलायना गावनि फसायनाय बायदि जुलि लायोब्ला गामिनिफ्राय एरख'नाय जासिगोन आरो बे नखराव रावबो आगान होनो मोननाय नङा मोनसे ओनसोलनि गोख्रों नेमखान्थि। ग्रामवासी पंचायत द्वारा यह फैसला लिया गया है कि गांव पंचायत में जो भी बालक बालिका भागकर शादी करने उसके परिवार पर निम्न बिंदु पर प्रतिबंध लगाया जाएगा। आथिखालनि 5G मुगायाव गाव गावनि जिउनि लोगोरिखौ फरायसालि एबा कलेज थाखोआवनो नागिरना लाखानाय बुंब्लाबो बांद्राय बुंनाय जानाय नङा। मानोना आथिखालाव खावसे बाहागो लाइमोनफोरानो गाव गावनि जिउनि लोगोरिखौ गाव गोसो थोखानानैसो सायख'ना लायो। नाथाय मोनसे समाजाव बेबायदि गाव गावनि फसायना जुलि लानाय एबा हाबा खालामनायनि सायाव गोख्रों थांखि। उस परिवार का सामाजिक बहिष्कार किया जाएगा। उस परिवार को किसी भी सामाजिक कार्यक्रम में बुलाया नहीं जाएगा और उस परिवार को कोई भी मजदूरी पर नहीं बुलाएगा। उस परिवार को बुलाने पर भी अगर कोई बुलाएगा तो उस पर भी सामूहिक प्रतिबंध दिया जाएगा। गावनि गोसो बायदि गोसो थोना एबा मोजां मोनना जुलि लानो हानाय नंला बे मोनसे समाजाव। नंगौ बेबाराव गावनि फसायनाय सेंग्रा गावनि गोसो थोनाय सेंग्राजों जुलि जायोब्ला जानांगोन गामियारि साजा। गावनि गथ' गथायफोरा जुदि गावनि गोसो थोनाय एबा मोजां मोननायजों हाबा जायोब्ला गामिनि समाजनिफ्राय बयकट खालामनाय जागोन। खौरांखौ खोनायोब्ला फोथायनो गोब्राब नाथाय बेनो सैथो। मानोना माखासे समाव माखासे समाज एबा गामियाव जाथावना नेमखान्थि नङाब्लाबो नेमखान्थिफोरखौ गाव गाव गामिनि थाखाय खानानै लायो। बेबायदिनो मध्य प्रदेशनि मोनसे गामियाव मोनसे गोख्रों नेमखान्थि बानायदों जुलि लानाय आरो जुलि हरनायखौ लानानै। जुदि गथ' गथाया गावनि फसायनाय एबा मोजां मोननायजों जुलि जायोब्ला गामिनिफ्राय जानगाराव थानांगोन। गामियाव माबा हाबाफारि जायोब्ला बेयावबो बाहागो लानो मोननाय नङा। जुदि सोरबाफोर बे नखरखौ लिंहरोब्ला बे नखरनि सायावबो जुरिमाना खालामनाय जागोन। बेजों लोगोसे बे नखरनिफ्राय गाइखेर बायनो मोननाय नङा, आबाद फोथारावबो बाहागो लानो मोननाय नङा। बेफोरबायदि नेमखान्थि बानायदों जुदि सोरनिबा नखरनिफ्राय लाभ मेरिज जायोब्ला एबा सोरबा खारनानै जुलि जायोब्ला। आरो बेबायदि जाथायानो जादों जोंनि हादोरनिनो मध्य प्रदेशनि मोनसे गांव पन्चायतआव। दानिया खोनासंदों माबायदि गोख्रों नेमखान्थि। समस्त ग्रामवासी पंचायत द्वारा यह फैसला लिया गया है कि गांव पंचायत में जो भी बालक बालिका भागकर शादी करने उसके परिवार पर निम्न बिंदु पर प्रतिबंध लगाया जाएगा। उस परिवार का सामाजिक बहिष्कार किया जाएगा। उस परिवार को किसी भी सामाजिक कार्यक्रम में बुलाया नहीं जाएगा और उस परिवार को कोई भी मजदूरी पर नहीं बुलाएगा। उस परिवार को बुलाने पर भी अगर कोई बुलाएगा तो उस पर भी सामूहिक प्रतिबंध दिया जाएगा। लव मैरिज करने वाले बालक बालिकाओं का परिवार बहिष्कार किया जाएगा। भागकर शादी करने वाले परिवार के घर ना कोई दूध देने या अन्य सामग्री देने लेने नहीं जाएगा। उक्त परिवार का खेत कोई भी लीज पर नहीं रखेगा। बाहर रही रोजेरी बात हुई थी, नहीं रखेगा। उक्त व्यक्ति के घर कोई पंडित, नाई और किसी भी प्रकार का काम करने पर भी प्रतिबंध है। कोई मैरिज करवाने पर गवाह और अगर गांव का बालिक है तो उस पर भी प्रतिबंध सामूहिक बहिष्कार किया जाएगा। बाहर के किसी व्यक्ति को जिसने लव मैरिज करके गांव में शरण दिया है शरण देने वाले व्यक्ति को भी बहिष्कार किया जाएगा। उक्त आज जुगलदास जी बैरागी अपने परिवार अपने भाई के साथ है तो उनका भी घर पे बहिष्कार किया जाएगा। निर्मल जाट तो 3 नाम है, आपका काम में मालूम है? 3 नाम है, 3 नाम है, 3 दिनेश बेरूलाल जाट, रामेश्वर नाम रामेश्वर पेंटर, दूसरा रामेश्वर पेंटर और तीसरा
अर्जुनपुरी अर्जुनपुरी इन तीनों का बहिष्कार है। इसमें जुगलदास जी बैरागी अपने भाई के साथ हैं तो उनका भी बहिष्कार किया जाता है। और एक और निर्मल